गेलेनाय सिगां मा लोंनांगौ। हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ नैबे भिडिअआव फिन खेबसेबाव बरायनाय थाबाय। लोगोफोर, नोंथांमोना आथोन गेलेनाय लुबैनायखौ बांहोनो नागिरो, लोगोसे आथोनखौ गोबाव सम गेलेनो नागिरो। बेनि थाखायनो आं नैबे भिडिअखौ बानायनाय जादों। नोंथांमोना मोननैसो टिप्सखौ लानो हागोन। फैदो अब्ला दिनैनि भिडिअखौ जागायनोसै। गिबियावनो दं दै लोंनांगौ। लोगोफोर, नोंथांमोनाथ' मिथिखायो दैजों जोंहा देहाया बेसेबां लोब्बा दं। दै गैयाब्लानो जोंनि देहाया जेबो खालामनाय थासारियानो गैया जागोन। नोंथांमोना बुजिखादों जानो हागौ। दैयानो जोंनि मेन देहाखौ गोग्गो लाखिग्रा, आरो लोगोसे जोङो दैखौ लोंबाय थायोब्ला जोंनि बे आथोन गेलेनायखौ मोजाङै थांहोयो आरो देहाखौबो गोग्गो लाखिनानै नैथियावनो दं साहा लोंनांगौ। लोगोफोर, नोंथांमोना साहा लोंनायखौ गाइखेरजों गोदै सिनि होनानै लोंनायखौ सानदों जानांगौ। लोगोफोर, बे नङा। लोगोफोर, जोङो साहाखौ अनलि लाल साहा संख्रिजों लोंनांगौ। बेबायदि जोङो साहा लोङोब्ला जोंनि देहायाव गोबां बिबांनि जोङो भिटामिन बायदिफोरखौ मोनो। जोंनि देहाया गोबां मुलाम्फा जायो। थिग बेबायदिनो जोंनि आथोन गेलेनायनिबो मुलाम्फा जोंनियाव जाखांनानै फैयो। थामथियावनो दं रेड वाइन एबा जौ गोजा, जायनि बेसेना गोबां बुरजा, जायखौ जों बायनानै लोङोब्ला जोंनि देहानि गोबां मुलाम्फा जायो। थिग बेबायदिनो जोंनि आथोन गेलेनायनिबो गोबां मुलाम्फा मोनो जोङो। लोगोफोर, बेबायदिनो जोङो बेखौ लोङोब्ला जोंनि देहाया गाज्रि जाया। जेरैबायदि गुबुन जौखौ लोङोब्ला जोंनि देहाया आथोन गेलेनायनि बिबाङा खमायलाङो, देहाया गाज्रि जायो। नाथाय बे जौ गोजाया बेबायदि नङा। बेजों जोङो मुलाम्फासो जायो। जोंनि थाब गनाया एसे जोंनि बाङो, जोंनि देहायाव मोनसे बोलोआ जाखांनानै फैयो। लोगोफोर, दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। मोजां मोनदोंबा लाइक खालाम आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना होब्लानो जाबाय। थेंक इउ।